जाबाय प्रधान मन्त्रिया भारतनि प्रधान मन्त्रि भारतनि गाहाय मन्त्रिया गांबा आंनो बाखनाय लाइजाम हरबाय आरो गांबा बे थांबाय ओमफ्राय नैबेयो आओ फिर से दिया जलाय थारमाने भारतनि गाहाय मन्त्रि बारग' गाहाय मन्त्रि अटल बिहारि बाजपेयी रुंसारि जानायावहा खन्थाइ बिहरदोंमोन आं खन्थाइ लिरना हरदोंमोन ओमफ्राय आंनि खन्थाइया माबा जाबाय मा होनना बुंखो सायख'जाबाय सायख'जानाया बेखौ नैबे सरबेन्द्र सन'वालनिफ्राय गांसे मोनबाय आरो ओमफ्राय नैबे जाबाय बान्था बे बान्थाया जाबाय देग्लाय 2022 मायथाइयावहा उदालगुरि जिल्लाया थुनलाइ बिथिङावहा महरचन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ आंनो होनाय जाबाय देग्लाय मोनदों गिबियावनो सार खुलुमबाय बरायबाय जोंनि फोरमान एबि चेनेलाव सार नोंथांखौ बरायनानै लाबाय आरो नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौबो बरायनानै लाबाय दायो जोंनि फोरमान एबि चेनेलनिफ्राय जानानै सार नोंथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानोसै साबायखर दायो सारजों दान्दिसे मोगा-मोगि लानोसै आरो दायो सारा गावनि आबुं सिनायथिखौ होगोन होननानै आं मिजिंथिबाय। आंनि मुङा मुस्रि बासिराम बसुमतारी आंनि गामिनि मुङा रौमारि लासोआ उरां पिन नम्बर जाबाय 784114 जिल्लाया उदालगुरि आङो बे जायगानिनो बे गामिनिनो थागिबि। सार नोंथाङा थुनलाइ बिथिङाव मा मा लेखा सुजुखो आरो मा मा बिजाबखौ सारा मोगथां महरावहा होखो? बे बेलायाव आङो बुंनांगोन दि बिजाबखौ आङो गोबांखौनो दिहुनबाय माने गांस्नि बिजाबखौ दासिम सेबखांनानै दिहुननाय जादों। गांस्नि जाबाय आरो ना? गांस्नि जाबाय। दा बेनिफ्राय आरोबाव आं सेबखांबावनो गोसो दङ। दा बावैनो गांसे माने खन्थाइ बिजाबखौ दिहुननो सानदों। मुंफोरखौ एसे मुंख'ना होनो हागोन नामा? जागोन बेयो माने माबानि बे EM साराबो नीलु स्वर्गियारी बिथां डक्टर नीलु स्वर्गियारी बिथाङाबो एसे रां हरगोन होनना बुंदो आं बिथांखौबो अनसुंथाइ हरगोन होनना बुंदो बिथांनि सेराव आं थांदोंमोन बिथाङा माने गोजोननाय फोरमायदो। दा जियानो जाथों आं मा बिजाबखौ साधना खालामनानै माने नाजाथाबनानै सेबखांनाय जाखो बे बिजाबफोरनि मुंखौ बुंसै। गांस्नि बिजाबनि मुं आंनि जिउनि दिङा खन्थाइ बिजाब 2009 आबौ जाम्बानि सल'बाथा 2010 सानस्लिनि आन्दोआव समाजारि सल' बिजाब 2013 मानो सोंनाय फिननाय 2016 सिजौमा बोसोन 2016 मेरा दी सशब्द का कविता हुरु राव सोलायनाय आंनि 2000 मायथाइनि खन्थाइ बिजाब 2018 आरो गियानमाला सिजौआरि गियान बिजाब 2021 बिनि अनगायैबो मेहेर होनना बुंनाय आं गांसे बिजाब साफायनो सानदों आरो बिनि उनावहा सनापुरनि सनास्रि बेखौबो आङो साफायगोन। बिदिनो माने दंबावो आरो दा साफाय गांथाम दङ दा खन्थाइ बिजाब दं बेबायदि आरो नाथाय गांस्नि बिजाबखौ दासिम साफायखांबाय आरो। सारा थुनलाइ बिथिङाव मा बान्था दासिम मोननो हाखो सारा? बे बेलायाव आं बुंनांगोन दि नैबे जाबाय प्रधान मन्त्रिया भारतनि प्रधान मन्त्रि भारतनि गाहाय मन्त्रिया गांबा आंनो बाखनाय लाइजाम हरबाय आरो गांबा बे थांबाय। बेनिफ्राय
नैबे जिल्लानिफ्राय ए लेटार अफ एप्रिसिएशन फर पाब्लिक सार्भिस बेखौ मोनबाय आरो उदालगुरि जिल्लानिफ्राय उदालगुरि जिल्लानिफ्राय ओमफ्राय नैबेयो आओ फिर से दिया जलाय थारमाने भारतनि गाहाय मन्त्रि बारग' गाहाय मन्त्रि अटल बिहारि बाजपेयी रुंसारि जानायावहा खन्थाइ बिहरदोंमोन आं खन्थाइ लिरना हरदोंमोन ओमफ्राय आंनि खन्थाइया माबा जाबाय मा होनना बुंखो सायख'जानाय बेखौ नैबे सरन्द सन'वालनिफ्राय गांसे मोनबाय आरो औ गोबां रावारि खन्थाइ आवरायनायावहा बेखौ गांसे मोनबाय नैबे जाबाय फोरमानलाइ बेनिफ्राय नैबेयो जाबाय जोंहा उरां प्राइमारि बर' साहित्य सभाया आंनो गांसे फोरमान बिलाइ होदों माने बे थुनलाइ बिथिङावहा आङो गोबां बिजाब साफा माबानायनि थाखाय सोरजिनायनि थाखाय बेनिफ्राय नैबेयो उरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ होदो माने बिथांमोना नैबे ए लेटार अफ एप्रिसिएशन फर पाब्लिक सार्भिसनि थाखाय बिथांमोननो होबाय बेखौ गांसे ओमफ्राय नैबे जाबाय बान्था बे बान्थाया जाबाय देग्लाय 2022 मायथाइयावहा उदालगुरि जिल्लाया थुनलाइ बिथिङावहा मंगल चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ आंनो होनाय जाबाय देग्लाय मोनदों बेनि अनगायैबो मा जाखो आङो फरायसा समावहा नैबे NCCनि माखौ फोरमानलाइखौ मोनदो ओमफ्राय नैबे खदौ दरं जिल्ला सात्र खन्था शिल्पी दिबक बेवहा मेथाइ खननानै नैथि बान्था मोनदो आनसलिक मेथाइ होनना बुंखो बेखौ ओमफ्राय बिदिनो गोबां बान्थाफोरखौ नैबे कलेजाव फरायबाय थानाय समाव मोननो हादों बे गासै 23 जाबाय आरो 23 बान्था जाबाय 23 खान जाबाय बेनि अनगायैबो आरोबाव बिजाबफोरबो मोनदोंमोन अनुपमा मुर निंनि भावरिया रहस्य बिश्व बिचित्रा आरो जानिबलगीय कथा बेनिफ्राय बुरै आरो खादु बेफोरबायदि माने बिजाबफोरखौबो मोनदोंमोन आरो बेबायदि खोथा बान्था मोननाया बेसिम मेथाइ लिरगिरि हिसाबैबो मोनथिनो मोनोमोन आरो सारा दासिम मा मेथाइ सुजुखो आरो मा देंखो बोबोखो सारा आङो उन्दैनिफ्रायनो संगीत चर्चा खालामबोदोंमोन दि जोंनि गामियावहा गंसे हारमनियाम लाबोदोंमोन 100 राङावहा ओमफ्राय बेखौ आङो गिबियावहा ना बर' हौवा आयौ बस्था गन्दाय बे मेथाइखौ माने सोलोंजेनदोंमोन बेनिफ्रायनो आं रोंबोदों आरो बेनिफ्राय फरायसा समावहा आङो माने 40 मेथाइ लिरदोंमोन सुजुदोंमोन दा बे मेथाइफोरा जेब्ला फरायसा आफादनि दैदेननायावहा मोनसे गिलु बालु सोमावसारनाय जादों बे सोमावसारनायाव जोंनि खाथि खाला न'खरफोरखौ सावदोंमोन सावनायाव बे मेथाइफोरा बहा थाखो मिथिलिया नाथाय बेनि गेजेरावनो आं दोंसे मेथाइखौ माने मोजाङैनो गोसोखांदोंमोन आरो ओमफ्राय बे मेथाइया जाबाय दाबो आंनियाव गोसोआव दङ बे रोखोम ओमफ्राय दा मा जाखो आरोबाव माने मेथाइ होनना बुंबोला नैबे धोरोम बिथिङावबो मेथाइखौ आं सुजुदोंमोन आंनो देंखो होदों बे रोखोमै ओमफ्राय नंखाय बे संसार बे माबा मेथाइया आं गावआनो सुजुनाय आरो देंखोबो होनाय बाथौ धोरोमनि आरो बेनिफ्राय बिदिनो आरोबाव बाथौ धोरोमनिनो गोबां मेथाइफोर दंबावो दाबो नैबे बिजाबाव दं आरो नैबे बिजाबाव बुहुमनि बिखायाव
गियाननि माला मिथिंगा गेजेराव थांना थानाय बुब्लियाव सुबुं नों माखौ लाना गोगायो सुबुं नों माखौ लाना गोगायो आंनि बुङो मानो बे रोखोम आरो मेथाइआ बे रोखोमनिमोन आरोना ओमफ्राय आरो बेयाव आरो गोबां मेथाइफोरबो दंबावो दा बेखौ देंखो होबाला बे मेथाइआ मोजां जागोन आरो बेखिनियानो बर' समाजनि सारा मा बिबान रुजुनानै बर' समाजाव खामानि मावबोदों सारा समाजारि खामानि बे समाजारि खामानि होनब्ला आं गोबां बिथिङाव मावदों दि 1985 मायथाइनि रौमारि गामिनि सान गोरलै बिजाब बाख्रिनि नेहाथारिमोन आङो बेनिफ्राय 1986-87 मायथाइयाव उरां गोजौ फरायसालिनि बर' फरायसा आफादनि इउनिटनि नेहाथारिमोन 1988निफ्राय 1991 मायथाइयाव उरां आन्सलिक बर' फरायसा खौसे आफादनि लेङाइ आफादगिरि जाबोदों 2003-04 मायथाइयाव रौमारि गामि सामलाय आफादनि नेहाथारि जाबोदों 2006-09 मायथाइयाव रौमारि गामिनि बाथौ आफादनि फोसावगिरि 2005-07 उरां आन्सलिक बाथौ धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि आरो 2008-11 मायथाइयाव उरां आन्सलिक बाथौ धोरोम आफादनि आफादगिरि 2013-18 मायथाइयाव उदालगुरि जिल्लानि गौथुमारि नेहाथारि उरांगुदि बर' थुनलाइ आफादनि 2002 हारिमु नेहाथारि बिनिफ्राय सिरिबाङै लेङाइ नेहाथारि आरो लेङाइ नेहाथारि रां रिखिसा आरोबाव लेङाइ नेहाथारि 2017-19 मायथाइयाव उरांगुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिनि अनगाबो गोबां आफाद आरो फसंथानफोरजों लोब्बा थाबोदों दा उरांगुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि जानानै दंथ'यो नंगौ सारा फोरोंगिरिखौ बबे फरायसालियावहा फोरोङो आरो मा आयदायावहा फोरोङो सारा बे बिथिङाव उपेन्द्रनाथ ब्रह्म गेजेर फरायसालि धुपगुरि बेयाव आङो लोगो हिन्दी फोरोंगिरि हिसाबै फोरोङो बिदिनो माने 1991 मायथाइनिफ्राय बे फरायसालियावनो फोरोंबोबाय थादों दासिम फोरोंबाय बेसेबांसिम फरायनाय आरो मा डिप्ल'मा लानानै फरायबोदोंमोन सारा आङो दासिम माने BA पास खालामबाय बेनिफ्राय हिन्दीयाव बिशारद बेनिफ्राय DLED ट्रेनिंखौ पास खालामबोबाय दा बिदिनो माने सोलिबाय थादों आरोखि सारा गेलेनाय बिथिङाव बबे खेलाखौ साबसिन मोनोमोन बा गेलेबोदोंमोन सारा आङो बे फरायसा समनिफ्रायनो जोंनि दिनावथ' इसिबां मुंदांखा नङामोन क्रिकेट गेलेनाया बै समाव जोङो जोलुरखौनो गेलेबाय थादोंमोन ओमफ्राय जोलुरखौ गेलेनानै माने बेयावनो बांसिन गोसो होदोंमोन आरोखि दा बिदिनो माने गेलेयोमोन आरो सारनि न'खरनि सोद्रोमाफोरा साबेसे जायो आंनि मुङाथ' मुस्रि बासिराम बसुमतारी आं दिनै बुंखादों आंनि आफानि मुङा रुंसारि भद्राम बसुमतारी आइनि मुङा रुंसारि आलति बसुमतारी दा आंनि अनजालि बिसिनि मुङा जाबाय मुस्रिमा दैमुखि ब्रह्म बसुमतारी बेनिफ्राय आंहा सानै फिसाज्ला दङ बिसोरनि मुङा जाहैबाय फारियै मुस्रि पबित्र बसुमतारी आरो मुस्रि केशव बसुमतारी आंहा बिहामजोबो सासे दङ बिनि मुङानो जाहैबाय मुस्रिमा भनिता दैमारि बसुमतारी आरो ओमफ्राय आंहा फिसा सासे दङ बेनि मुङा जाबाय मुस्रिमा फान्जामुथि बसुमतारी दैमारि बेनिफ्राय आंहा बिजामादैबो दङ बिथांनि मुङा जाबाय मुस्रि कर्ण बसुमतारी आरो आंहा फिसौजो दङ नै उन्दै फिसौजो बेनि मुङा जाबाय थरायना फुलसिरि
बा फुंबिलि दैमारि बेखिनियानो आंनि सिनायथिया जोबनायावहा सारनियाव जोबथा सोंथि सोंबावनोसै सारा बर' हारिनि थाखाय सारा मा बोसोन होलांनो सानो बेनो जाबाय गोसो बिनो सि बा जिउ गोसोआ मोजां जाब्ला गासैबो मोजां आरो बियो गाज्रिब्ला गासैबो गाज्रि थामहिनबा फारफ्रोमथिंबो थेर बेथेर जालाङो गोसोखौ मोजां लाखिथारनांगोन नङाबा जानाय नङा बे खोथा आरो ओमफ्राय इसोरनि मुं लायोब्ला फाप रागा दुगा खैखा गोसो आरो असैथो गासैखौबो बावगारनानै मोजां लामा मोनो गोसोआ गोथार निस्थार जायो बेनिखायनो अराय सम इसोरनि मुं लानांगौ दिनैनि बे समावहा सारा आंजों दान्दिसे सम गावनि बेसेन गोसा समखौ आंजों दान्दिसे मोगा मोगि लानायावहा सम होनायनि थाखाय सारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय सारनिसिम दिनैनि सारजों दान्दिसे मोगा मोगि लानाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे आंनिफ्रायबो नोंसोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय